नैबे बैसागो बोथोरनि गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। थांनाय बोसोराव कर'ना भाइरासनि थाखाय जोङो रावबो बैसागोआव रंजानो हायाखिसै। देग्लायबो बेबायदिनो कर'नानि आथिखालाव दावराव दावसि जाबाय दङ। अब्लाबो बिनि गेजेरावबो दिनै जोंनि आसामनि रायजो राजाफ्रा बोथोरनि रंजानाय नैबे बैसागो फोरबोखौ फालिनो थाखाय ओंखारबोदों। थेवबो आं खावलायगोन जाहाथे जोंनि रायजो राजा बिथांमोना कभिड-19 जि प्रट'कल बेखौ गोसोआव लाखिनानै बैसागो फोरबोखौ फालियो, बेनि थाखाय आं खावलायगोन। दा जायखिजाया दिनैनि नैबे बैसागोआव, देग्लायनि नैबे बैसागोआव आङो गावखौनो गावखौ गोजोननाय मोन्दों। मानोना जोंनि माखासे लाइमोनफ्राबो दिनै जोंनि बर'नि गुबै हारिमुखौ सिगाङाव दोननानै बैसागो बोथोरखौ फालिदों। दा आङो दिनै नैबे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों खुंनो लानाय नैबे बैसागो फोरबो फालिथायावनो दंफैयो। दा बेवहाय जोंनि माखासे लाइमोन सेंग्राफ्रा खाम दामदों, सिफुं दामदों, सेरजा दामदों। बे थारैनो जोबोद गोजोनथाव। आरो जोंनि लाइमोन सिख्लाफ्रा बैसागोनि मोसादों, दख'ना गाननानै खोब मोजाङै मोसादों। दा बेफोरखौ नुनानै थारैनो गोजोननाय मोन्दों। दा बेखायनो आं लाइमोन बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे जोङो उननि समफ्रावबो जोंनि नैबे हारिमुखौ हमथाना लाखिनांगौनि थाखाय जोङो बयबो गावनि गुबै हारिमुजों मोसायो, रंजायो, खाम, सिफुं, जथा, सेरजा बा बैसागोनि मेथाइ रोजाबनानै जाहाथे जों बयबो रंजायो। बेनि थाखाय आं खावलायगोन। मानोना जोङो जोंनि हारिनि सिनायथिखौ होनो गोनांब्ला जोंनि बर'नि बेफोर हारिमुखौ हमथानानै लाखिथारनांगोन। लाइमोनफोरा आथिखालाव हारिमुजों, गावनि हारिमुजों लोब्बा गैया, खालि मबाइलावल' बेस्थ' थायो। मा होनना बुङो? दा खोथाया बेनो, दिनै नैबे मबाइल फना जोंनि हारिमुल' नङा, बे गुबुन गुबुन बिथिङावनो जोंनि लाइमोनफोरनि गेजेरावहाय गाज्रि गोहोम खोख्लैदों। फरायनायनि बेलायावनो होन, माखासे सामाजिक खामानिनि बेलायावनो होन, खेला दुलायावनो होन, बेदिनो हारिमुनि बेलायावनो होन, बियो गाज्रि गोहोम खोख्लैदों। दिनै जोंनि गोबां लाइमोनफ्रा खामानि गैयाब्ला माने मबाइलावनो माने एनि टाइम गोलाव सम थारमाने टाइम पास खालामनायखौ नुदों। दा गोदो जोंनियाव जेब्ला मबाइल गैयामोन अब्ला लाइमोनफ्रा बेलासि समाव गामिनि फोथाराव बल जोनो ओंखारलाङोमोन। खिन्थु दिनैनि दिनाव जोङो बेफोरखौ नुनो मोनलिया। जाहोना बेनो, बिथांमोना बेलासि समाव मबाइलावसो बेस्थ' थानायखौ नुदों। आरो बेबायदिनो एखनब्ला खायसे लाइमोनफ्रा फरायनाय समावबो फरायनायखौ दोननानै मबाइलजों बेस्थ' थानायखौ जों नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो जोंनि हारिमुनि बेलायावबो गोहोम खोख्लैदों। मानोना दिनै हारिमुनि बेलायावहाय जोङो मोसानाय, मेथाइ रोजाबनाय बा जायखिजायाखौ हारिमुनि जायखिजायाखौ जोङो सोलोंनो थांनांगौनि अनगायै दिनै जोङो मबाइलाव बेस्थ' जानानै थानायखौसो जों बांसिनै नुनो मोन्दों। दा बेखायनो आं खावलायगोन बिथांमोनखौ बे मबाइलखौ लानो नाङा आं बेखौ बुङा। खिन्थु जोङो सम मथै जि समाव जि खामानिखौ मावनांगौ जों बेखौ मावलांनांगोन। फरायनाय समाव फरायनायखौ जोङो फरायनांगोन, गेलेनाय समाव गेलेनांगोन, रंजानाय समाव जोङो रंजानांगोन। आं बेखौ लाइमोनफोरखौ खावलायो।
मबाइलाव हले दावखानि रावाबो बेरेबोदो रायलायो दैगोदो Thailand lenga bela zana lage dia be me bon besla bela pos Thailand